खुलुमबाय आंनि नामा करिश्मा नार्जारी आं तामुलपुर सिङाव थानाय भालुगमारि गामिनि आङो मिस डिवाइन इन्डिया 2024 आव विनार टाइटेलखौ लाबोनो हादों बियो गुवाहाटी बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां तामुलपुर जिल्लानि करिश्मा नार्जारीया मिस डिवाइन इन्डियायाव देरहानो हादों भालुगमारि गामिनि थागिबि कामेश्वर नार्जारी आरो अलखा नार्जारीनि फिसाजो करिश्मा नार्जारीया मिस डिवाइन इन्डिया चेप्टार 2024 बादायलायनायाव देरहानो हादों बर' हारिया आथिखालाव गोबां गुबुन बिथिङाव जौगालांगासिनो दं मोसानाय रोजाबनाय गेलेनाय बायदि गुबुन बिथिङाव फासयनानै थायाखै बर' हारिया थिग बेबादिनो बर'नि फिसा करिश्मा नार्जारीया मिस डिवाइन इन्डिया चेप्टार 2024 बादायलायनायाव देरहानो हानानै नखरजों लोगोसे ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों गुवाहाटीनि रुक्मिणी नोगोराव खुंजानाय मिस डिवाइन इन्डियायाव गावनि गोब्राब नाजानायजों मिस डिवाइन केटेगरियाव देरहानो हादों करिश्मा नार्जारीया गुबुन रायजोनि 750निबो बांसिन बादायगिरिफोरनि गेजेराव गावनि रोंगौथिजों दिन्थिफुंनो हानानै देरहासारनानै मिस डिवाइन इन्डिया टाइटेलखौ मोननो हादों करिश्मा नार्जारीया आरो गुबुन जायगाफ्राव खुंफुंजानाय फेशन श'आव बाहागो लाबोदोंमोन करिश्मा नार्जारीया फेशन श' दिन्थिनाय आरो सासे महरगिरि जानाया बिथांनि हास्थायनाय आरो उननि समाव सासे उकिल जानानै खामानि मावलांनो थांखि दं होनना बुंथियो करिश्मा नार्जारीया खुलुमबाय आंनि नामा करिश्मा नार्जारी आं तामुलपुर सिङाव थानाय भालुगमारि गामिनि आङो मिस डिवाइन इन्डिया 2024 आव विनार टाइटेलखौ लाबोनो हादों बियो गुवाहाटी रुक्मिणी नोगोराव अडिट'रियामाव जादोंमोन बिनि अर्गानाइजारनि मुङा जाबाय अंकुर मालाकार बेवहाय 1500 से कन्टेस्टेन्टआ पार्टिसिपेट खालामनाय जादोंमोन मिस केटेगरिनि थाखाय जोबोद टाफमोन बियो आं जोबोद हार्ड वर्क खालामनो गोनां जादों आरो बिदिनो आङो हार्ड वर्क खालामनानै आं फाइनाली साक्सेसफुल जानो हादों एज ए मिस डिवाइन इन्डिया 2024 नि विनार टाइटेलखौ लाबोनो हादों आङो जोबोद गोजोननाय मोनदों बे विनार टाइटेलखौ लाबोनो हानायनि थाखाय आं मालाबाबो सानाखैमोन आङो जोबोद आगोलनिफ्रायनो बिदि श' खालामबोबाय थादों बुहुत श' आं बाहागो लाफेरबाय स' आं जोबोद गावखौनो प्राउड फिल मोनदों आं बिदि सानफेराखैमोन आङो जि विनार टाइटेल मोनगोन होननानै आं गावखौनो बुहुत खुसि मोनदों आङो आरो आङो जोंहानि नखरनि मानसिफोरखौबो आङो गावनि माबाखौ देखायनो हादों स' आं गावनो बुहुत गोजोननाय मोनदों आरो जोंहा गासैबो नखरफ्राबो गोजोननाय मोनदों आंनि विनारखौ जाहाथे आं मोनदों विनार द्याट्स वाइ बिसोरबो गोजोननाय मोनदों बेनो आं बुहुत बिदिनो क'क्राझार आरो निकासि गुवाहाटी इफोराव पार्टिसिपेट खालामफेरबाय आरो आं बिदि विनार मोनफेराखैमोन सेकेन्डफोर थार्डफोर मोनदोंमोन नाथाय आं बे मिस डिवाइन इन्डिया 2024 आव विनार टाइटेलखौ लाबोनो हादों आं फिउचाराव लयार प्लेनिं खालामदों जास्ट आंनि पैशन बेखौ आं इन्ट्रेस्टनि थाखाय खालामो आरो आं एक्ट्रेस जानोबो लुगैयो नाथाय आंनि एमआ जाहैबाय लयार इन्डियानि बाहागो लानायनि थांखि दं आं बिदिनो दावगायलांबाय थागोन आङो बेफोराव मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो
सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।